हेलौ लोगोफोर आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो बेफोरबायदि गोदान भिडिअ नायनो थाखाय। सिखिरि सिख्लावा बारदै सिख्लावा बैसागि सिख्लावा बैसाग दाननि नोंथांमोना दासिमबो बेफोर गोदान बैसागु भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैसनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो। लोगोफोर बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि मिउजिकनि फार्स्ट टाइटेलनि आपडेटआनो जादों थोरथोरि। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे थोरथोरि बड' बैसागु भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे भिडिअखौ नायनो नांगोन। लोगोफोर नैबे भिडिअनि लाइरिक्स ट्युन आरो सिंगारानो जादों बिरेन नार्जारि आरो रंजालि बसुमतारि। लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना बिथांमोननि बिरेन नार्जारि इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायहैनो हागोन आरो नोंथांमोना बिथांमोननि नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हैदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि नेक्स्ट आपडेट बैसागु भिडिअनि सायाव। नेक्स्ट भिडिअनि मिउजिकनि आपडेटनि टाइटेलानो जादों सिखिरि सिख्ला आं। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लादो। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों के स्वर्गियारि आरो मिउजिकआनो जादों मुकुन्द राभा। लोगोफोर नैबे मेथाइआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना बिथांनि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना के स्वर्गियारि इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायहैदो। लोगोफोर आरो नोंथांमोना दासिमबो बिथांनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हैदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोननि गेजेराव नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ आं थाबैनो लानानै फैगोन। दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेटखौ आं नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।